दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो। खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकल पार्टियाव थांगोन। थारैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सारा 5 बोसोर गोलाव सम फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ रुजुनबोनायनि उनाव दिनै बिथाङा आफादगिरि बिबाननिफ्राय जिरायनो गोसो जादों आरो एंग्लायनो गोसो जादों। बे बाथ्राखौ गावनि खुगाजोंनो ससियेल मिडियायाव बुंथिदों, फोरमायथिदों आरो बिथाङा खावलायगोन जाहाथे रायजो राजाखौ बिथाङा खावलायगोन जाहाथे बिथांनि आफादगिरि बिबाननिफ्राय एंग्लायनायाव रायजो राजाफ्रा मदद खालामगोन आरो लोगोसे आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनायनि जाहोना बे नङादि बबेबा पलिटिकेल हान्जायाव हाबहैगोन एबा राजखान्थि दोलोआव हाबहैगोन। मानोना दिनैनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ गोदान जोलै, इयुन जोलै मोजां दैदेनगिरिनि आखायाव होनो हायोब्ला माखासे मावनो गोनां खामानिफ्रा मोजां जागोन, बेखौ बिथाङा सिन्था खालामदों। 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आनसलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो। मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो, गोदान आफाद दाफिननाय जायो। दा बेखायनो जिहेतु आङो गोलाव सम खामानि मावबाय, आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय, आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन, एबसुनि आदर्श, प्रिन्सिपल, बड'फानि फिलसफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार, किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन। बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जथुम्मायाव जे गोदान आफाद दानाय जागोन, गोजाम आफादखौ सिमफायगोन, बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन। आङो बयखौबो माने आरज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो। गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ, दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ। जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो शक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन। दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों, आं बिथांमोननोबो बुंदों। किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकल पार्टियाव थांगोन, बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन। आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया, आङो बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा। खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन, बबे प्लेटफर्माव मावहैगोन, बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्ट बुंनो हागोन। किन्तु जेब्लासिम आं एबसुआव दङ, आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय, आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन। दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्ट बुंदों, बे खोथाया रोखा। आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों, किन्तु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै। आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पस्टयै बुंफिनबाय। खोथाया जाहैबाय जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपलखौ लानानै, बड'फानि फिलसफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो। जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय, मिरुआव, जिल्लायाव, दखरायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय। जों बयबो नागारलायनो बायो, किन्तु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों। गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों। जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों, गोदान आफाद दादों। एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो, बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेतु टिम हिसाबै खामानि मावबाय, बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो। किन्तु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा। बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो। दा बेखायनो बास्तब आरो भबिष्यत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ शक्तिशालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ, आं बेखौसो फोरमायदों। गोजोन्थों।